खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन सानथामसो जाबायमोन ओंखाराखैमोन दिनै फैलायबाय जोंनियावथ' दा आं दाखालि थिगखोना गिना थादोंमोन ओंखायनो भिडिअबो लाबोआखैमोन माब्रै गिना थादोंमोन आं बाबा मानसिफोरखौनो गिनानै थादोंमोन न' फैनानै न'फोरखौ देफायगोनदां माफैगोनदां बिदि साननानैनो आङो भिडिअफोरखौ होथारखायाखैमोन नोगोद गिखादोंमोन दोल्लोनो गिनाबो थाखादोंमोन ओमफ्राय दा जों मैया तुलिराम ब्रह्मां CEM बिथांनि न'आव अर सुहैनायखौबो जों नुबाय खौरां बिजोंनि गेजेरजों एसे गोगोमानो जादों बिदि आरोखि माने मा होननानै बुंगोन बिनि सायावथ' बाथ्रा बुंनो थाङा सावजाखागोन तुलिराम ब्रह्माङा खारन आवगोलनिफ्रायनो कार्बि आलंआवना अट'नमास काउन्सिलावहाय माखासे बिहारनिफ्राय फैबाय थागिबि मानसिफोरनि ट्राइबेलफोरनि हाफोरावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहाय बिहारिफोरा हाखौ दखल खालामनानै थानाय ना बेफोरखौ होखारनायखौ जोङो आवगोलनिफ्रायबो माखासे समाजारि बिजोङावहायबो जों नुनो मोनदों निउसे मासेनो जों बहुदावनो नुदों बेफोरखौ जेबो इम्परटेन्ट होआखैमोनदां CEM आबो माने काउन्सिलनि सिटआ दा बेवहायनो मा खारननि थाखाय बिदि खालामनाय जाखो जाय हक गासैबो रायजो राजाफ्रा नुबाय जानांगौ थ' बिदिनो आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै दा बुङोब्ला दिखोगारगोनलै BJPआ बारा गद गैया BJPजों गिलायलाङो बिसोरखौ बिदि आरोखि पलिटिक्ससो नालाय जायहा गादियाव थायो बिनो राजा जायो ओमफ्राय जाय गादियाव गैया बियो फोरजा जानानै थायो नङा होमबा बे आरोखि बाथ्राया थ' बाथ्राया जाहैबाय मा आं बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे निउस होनाय नुदों फेसबुक पेजआवहाय मोनसे सासे बसुमतारिमोनलै बियो पस्ट खालामदों मोजांखौनो लिरदों बाथ्राखौ आं स्क्रिनशट खालामना लादों नोंथांमोना नायदो बेखौ आरो बड'लेण्ड बुब्लियाव हाबनानै खोनासं बिदिनो जायो आंथ' UPPLनि जायफोर बारग' MCLA बारग' EM ना बिसोरखौ अनलि टिकेटनि थाखायल' UPPLल' नङा गासिबो राजखान्थि दोलोआवनो बेनोबो नांगौ आं देरहागोन बेबो बुंगोन आं देरहागोन नंगौना नङा बेफोरबायदि बयबो टिकेटनि थाखाय हाफाथुरि जायो बिहैनाया माने जाय प्रेसिडेन्ट बेफोरो माने बिराद राजाफोरबायदि जानानैबो थायो जेला दाथ' थाङै थुङै नोंसोर बड'लेण्ड बुब्लिनि नैबे मोनसे स्क्रिनशट होना दोननाय बेखौ नायहैयोब्ला पस्टनि सायाव फरायदों नंगौबो UPPLआव जेसेबां EMफोर दं MCLAफोर दं बै बिथांमोना टिकेटनि थाखायल' UPPLआव जेसेबां NDFBनिफ्राय देरहानानै थानायमोन बै समाव दा खिन्थु बे भारत देरहानाया बिसोरा फिल्डआ गैला फार्स्ट टाइमल' सेकेन्ड टाइमाव आसा खम आंथ' MLAआव साबेसे NDFBफोरनिफ्राय MLAफोर दङना बेबो लांख्रांगोन खारन खामानि मावनो हायाखै थांनाय 5 बोसोराव NDFBनि समस्याफोरखौ फोजोबनो हायाखै मेनलि केसफोरखौनो फोजोबनो हायाखै मानसिखौ खनसेल' नायो आरोखि नङा होमबा 5 बोसोरल' नायो आरो जाय EMफोर जानानै थानाय 5 बोसोराखौ मोजाङै लुथायखाना ला गावनि नक्सा टक्सा सोलायजोबनानै लाखा बिनि उनाव रायजो राजाफ्रा बिनि फिन जाथायखौ होयो दाबो आं बुंगोन दाबो जायफोर खुंथायाव दङ बिथांमोनाबो 5 बोसोरनि थाखाय 5 बोसोरखौ लानानै एसे गोरा खालामखा बिनि उनाव रायजो राजाफ्राबो बिनि फिन जाथायखौ होगोन रायजो राजाया जुदि अनसायब्लासो थाफिनबाय 10 बोसोर जुदि आरो अनसायाब्ला रायजो राजानो जा प्रतिश्रुति जाखिनि खोथा होनाय बेफोरखौ जुदि मावाब्ला रायजो राजाया बेखौ बिनि फिन जाथायखौ होफिनखायो आरो होखागोनबो जों थांनाय 5 बोसोराव नुवाखैमोन बिथांमोननि खामानि मावनायखौ बिथांमोना मावदों नलेज फेस्टिभेल
नङा होमबा जों नलेज फेस्टिभेलखौबो लानांगौ लाद्राया नङा लानांगौ बेफोरखौबो माखासे आइडिया नङा होमबा लानांगौ नलेज फेस्टिभेलावहाय ओमफ्राय आरो गुबुन गुबुन फिसा फिसौ फुटबलखौ थांनाय 5 बोसोराव जौगाहोदों देग्लाय 5 बोसोराव माबायदि खालामो जों बेखौ नुलांगोन रायजो राजाफ्राबो नुलांगोन थांनाय 5 बोसोराव बे बिथिङाव खामानि मावदों एसेब्लाबो बबेयाव मावदों बेखौथ' आं बुंनो रोंला ओमफ्राय रेस्ट हाउस प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव बहाबा सोरबा सारनि नामावहाय बै सारनि मुङावहाय बिसोरो हाउस रेस्ट हाउस बा अडिट'रियाम हाउस बेफोरबायदि माबा माबि हाउस लुदों बेल'नो ओमफ्राय माखासे फिसा फिसौ खामानि मावदों रायजो राजाफोर थाङोब्ला मोजां रिसिभ खालामा मोजां रेसपन्स गैया बिसोर BPFनिसोलै बेफोरबायदि भाबा होयोमोन बुङोमोन बिनि थाखायनो जौगायाखै बिसोरो UPPLआ लासैनो जोबलांनायनि लामायाव थानो हागौ थ' ओंखायनो सार UG ब्रह्मआ UPPLखौ स्ट्रं खालामनो नाजा जायफोर दैदेनगिरिफोर दं बांद्राय दुरबल थानो नाङा नङा होनबा जेनबाय होननानै गारसोना गोग्लैना थानो नाङा UPPLआ जेनमालाय मा लासैनो जौगालांगोन आरो 20 बोसोरसोबाव बिदिनो थाबावनांगोन नङा होमबा 20 बोसोरसोनि उनावसो एसे थांनोबो हागौ आं दाबो बुंगोन हाग्रामा महिलारि सारखौ पार्टि हिसाबै नङा व्यक्ति हिसाबै आं मानो मोजां मोनो बेबो सासे नांना फैबोनाय ना हाथियारजों दावहा होबोनाय मानसि ना बेबो बे हिसाबै आं मोजां मोनो बेखौ खारन बिनाव हारिनि प्रति एसेब्लाबो साननाय दं जोंनाव थांनाय 5 बोसोरनि CM प्रमद बर' साराबो माथो बेसेबांथो मा हारिनि बाथ्राखौलाय बे फरायसा आफाद आन्दलन थानाय समाव बाब बिराद गोदैमोन बिराद मोजांमोन आंलाय सानलाय थिदोंमोन बेफोरबायदि श्रेष्ठ मानसिखौ जों बर'फोरनि गेजेराव मोननाय नंलेलै बे बाथ्राखौ सानदोंमोन नाथाय 5 बोसोराव जों रोखा नुबाय अनलि पावारखौल' लुबैयो बियो ओमफ्राय बिनि अनगायै जेबो लुबैया बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आं बै ITCL फोरनावसो UPPLनि ITCL नोंसोरनि ओंखाम गैलेलै एब्रावहाय रानलांनोबो हागौ सुथेलाबायनोबो हागौ UPPLनि ITCL फोर आं बिसोरजोंसो एबाराव जुद्ध गेलेसिगोनलै एबारावहाय माने UPPLनि ITCL फोरजों मा होननानै बुंगोनथाय बिसोरो औवा मेवाइ रुना जानानैबो आगोर मोननाय नंलालै एबारावहाय दालि गोथां गोब्राबनो दालिखौबो गोरा गोथां गोब्राबनो रुना जानानै आगोर मोननाय नंलालै UPPLनि ITCL फोरा आं बोरैबासो मोनबाय दाखालि साननैसो मा होननानै बुङो दावराव जादोंमोन दा ST होनाय होयिनि बावहायथ' ITCL फोरा बाबा जेबोखौनो बुंथारा माथो जोंफोरबायदि मोखां खोन्थानानै बुंनो हाया UPPLनि ITCLआ लासिं लाजिथावथार ओमफ्राय सोरबा माबा बर'मोनलै आं मुंखौ बख'नो थांला बेखौ बेथ' नक्सायाखौनो सोलायना लाबाय माने गोदोनाजों मोदोमा बारायख्रुलायनानै थादों नङालाय बिनि सिगां गोरान साबाबा माने आमाव साइसल' नुखादोंमोन खिन्थु दा एसे 5 बोसोराव एसे माबादों नालाय एसे जौगादों नालाय मोनदोंमोन मालपाटियाखौ बे आरोखि जोंथ' मालजोंथ' खोथा गैया थाखा फैसाजों खोथा गैया जोंना थाखा फैसाजों खोथा गैया BPFआ सरखाराव फै जों बिसोरनिफ्राय मोनबाबो मा मोनाब्लाबो मा नांजाया जों जेरैबो सोलिलांगोन जोङो आरोखि नङा होमबा BPFआथ' आरो जोंनिलाय सोर आरो जोंबोलाय BPFनि मा नङा होनबा बे आरोखि ITCLआसो UPPLनि ITCLआ दालिखौ गोथां गोब्राब जानानै आगोर मोनाखै दोनथ'बाय दे गाज्रि मोननाङा बे UPPLनि ITCL माखासेया दे